गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ जिटिभिनि डिआइडि लिटिल मास्टाराव बादायनाय नबजित नार्जारिनि पद होनाया दासिमबो फाइनाल जायाखै आरो बे समाव नोंथांमोननि पदनि गोनांथि जाबावदों। फैगौ सुनिबार हरनि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम पद होनो हागोन। अन्नानै बे समाव बयखौबो फिन पद होनो खावलायदों। होखानाय सम बायदियै 9152915246 नाम्बाराव कल खालामना पद होनो हागोन। सिगांनि हरनाय नाम्बारजोंनो एखे नाम्बाराव पद होनो हागोन। रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिजों लोगोसे गसाइगावनि एमएलए जिरन बसुमतारिया सिमुलटाफनिफ्राय कुसुगावसिमनि लुफुंजायै 30 नं राजा लामाखौ नायगिदिंहैदों। गसाइगावनि सिङाव थानाय सोनाब बेंगल सिमा दामब्रा दालांनिफ्राय कुसुगावसिम 30 नं राजा लामाखौ दाबोनो बानायजोबनो हायाखै। खमैबो 10 गंसो दालांजों लोगोसे 30 किल'मिटार 30 नं राजा लामाया 15 बोसोरनिफ्रायनो जोबोद गाज्रि थासारियाव गोग्लैनानै दङ। सिगां पिसिएल कम्पानि बानायनाय समाव आरो दिनैसिमबो गोबां जेंनानि जाहोनाव बानायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव पिसिएल कम्पानिखौ दाननानै सिम्प्लेक्स इनफ्रास्ट्राक्चार लिमिटेड कम्पानिनो होस्लायनाय जाबाय। बारग' एनडिएफबिनि गावसुंथाफिननाय रिहेबिलिटेसननि अनसुंथाइ मोननाय चेकनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ चेक बिलाइजों लोगोसे डकुमेन्टखौ बिटिआर नियम रन्जित बसुमतारिया गावनि न'सिम थाबैनो होफैनो थाखाय मख'नाय जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय बिथांमोनखौ फेसबुकनि गेजेरजों खावलायहरदों। भाइरेल खौरां। पाकिस्ताननि बारग' हादोरगिरि पारभेज मुशारफआ 78 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। गोबां सान लोमजानानै दंमोन बिथाङा 1943 मायथाइनि 10 आगस्टआव जोनोम मोनदोंमोन। पाकिस्तान सान्थ्रिनि गाहाय बिबानखौ लानायनि उननिफ्राय पाकिस्ताननि हादोरगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथाङा पाकिस्ताननि 10थि हादोरगिरिमोन। मुशारफआ दुबाइनि गंसे देहा फाहामसालियाव हां हगारो। नाथायबा पाकिस्ताननि माखासे खौरां बिजोङा बिथांनि रुंसारि जानायखौ नेवसिगारदों। बिसोरनि बायदिब्ला देहा फाहामसालियाव लाइफ सापर्टआव दाबो थांनानै दङ मुशारफआ। क'क्राझाराव बिजेपि एसटि मर्चानि जथुम्मा खुंदों। क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि मावखुलियाव क'क्राझार जिल्ला कमिटि भारतीय जनता पार्टी एसटि मर्चानि मावफारि आफादनि जथुम खुंदों। क'क्राझार जिल्ला एसटि मर्चानि आफादगिरि आर्दना बसुमतारिनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय मावफारि आफादनि मेलाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्मजों लोगोसे एमसिएलए राजीव कुमार ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। मोनसे गिख्रंथाव जाथाय। उत्तराखन्डनि तेहरी गढ़वाल ओनसोलाव दावबायारिफोर गाखोनाय गंसे गारिया गोथौ हाखराव गलांनानै 5 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। बे जाथाया कानसुली कुटु लामायाव जादोंमोन। रिपर्टनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गारियाव 7 दावबायारिफोर दंमोन। बिनिफ्राय 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। जाथाय जानायनि उनावनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालिसिम फाहामथाय होनो लांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। KLOजों लोब्बा थानायनि सायाव क'क्राझार जिल्ला पुलिसनि खौरांगिरि मेल। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नाराबारियाव फालांगिरिखौ गुलि गावनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ संदानगासिनो थानाय समाव 7 सुबुंफोरखौ KLOजों लोब्बा थानायनि दायाव हमनायनि उनाव क'क्राझार पुलिसआ रोखा खेंफोरथि होदों। गुलि गावनाय जाथाय आरो रां दाबिनाय आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ माब्लाबाबो रेहाय होनाय जानाय नङा होनना रोखा बुंथियो क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि एसपि प्राटेक बिजय दुबिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।